बारसे बिबार Nih guys, menangkat spanduk guys, haizeng, सामब्राम गुफुर होनानै लाखाबाय आरोना दाना इखो ग्राइन्डाराव उननोसै आङो अनला ओंख्रि संनो थाखाय उलार दङ नाथाय नै देनाय जायासै आरोना थाबनि जानायनि आलु पियास बारसिखि बिबार बियो ओमफ्राय नै ना सिंगि आरो साथामल' नालाय माथामल' जोंना खेवना लाग्रोनि फार्स्टआवनो अनला ओंख्रि नालाय ग्लाब गोदौबायना दाना आङो दैयाव दिनै गोदान मडेल लादों आंहा नै दैयाव गलायग्रोना लादों आरोना नै माने ग्रेभि जाखाबाय नै आराम दै एसे होबावनोसै बेनि उनाव नाखौ होना होनोसै ग्लाब गोदौ होनोसै दुन्दिया होना होबाय ना होबाय दाना ग्लाब गोदौ होनोसै गाइस खारै एसे होना होनोसै बारा गुरैनो खारै होना होनोसै नै गाइस खारैया दुन्दिया होना होनोसै आलु मटर गाजर लाफा भाजा अनला बारसिखि बिबार आलु ना सिंगि अमा भाजा इसुमोन जाबाय गाइस माने
अनलादों आलु बारसिगि बिबारदों ना सिंगि आरोना ओमफ्राय नै अमा एवनाय फ्राइड राइस